जय हिन्द। जों दिनै सावरायगोन सनितपुर दिखियाजुलिया बिटिआरआव सोसन जामारगोन ना जामारा। मानो होनोब्ला बिथां दिपेन बर' आदाया सिगांबो बुंबाय सनितपुर दिखियाजुलिया बिटिआरआव बिटिसिआव सोसन जायाब्ला जोङो राजा लामा गाथेगोन। मानो थाखाय सोसन जाया जों बेनि सायाव बे भिडिअनि जोबनायाव फंनैसोल' सावरायगोन, बारा सावराया। बेनिफ्राय आं दिनै नोंसोरनाव फंनैसो बाथ्रा सोंनोसै। जोंनि बर' हारिनि गेजेराव मालाबा 30 आरो 20 दिन बिटिसिआव बिटिआरआव मालाबा स्रि जाफेरनाय नोंसोर खोनादोंना? दावराव गैयि, सोरजोंबा बर'फोरा जेबो खालामजायाखै, बेनिफ्राय जोंनि बर'जों बर' मा नांज्लायि, दावराव जायि, राजखान्थि हान्जाखौ लानानै दावराव जायि, मालाबा मास मोनसे आरो 20 दिन मालाबा नोंसोरो बिटिसिआव बिटिआरआव स्रि खोनाफेरदोंना? आं नोंसोरनावसो सोंदो, कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम प्लिज। जोंनि बिटिसिआव मानो थाखाय बारे बारे दावराव जाबाय थायो राजखान्थि हान्जाखौ लानानै? मानि थाखाय? ना जोंनि बिटिसिनि मानसिफोरा एसेबां गोरों दङ नंगौना नङा राजखान्थि हान्जायाव? ना गुबुनजों थगायजाबाय थायो नामा दाबो? गोदोबो थगायजादोंमोन आरो दाबो जोंनि बिटिसिनि दैदेनगिरि गोरों गोराफोरा थगायजाबाय थायो नामा? मानो दिनैनि दिनाव सिगांनिफ्रायनो दिनैसिम 20 दिन आरो 30 दिनबो सिरि जाया? मानो सोंखारिलायबाय थानाय? सोरबाया मायबा मोनसे बाथ्रा बुङो, बेनिफ्राय खामानियाबो जाया, बेनिफ्राय दुनियानि मानसिफोरजों बुंजाफिनो। ना बेफोरबायदिनो बुंनानै रायजोफोरखौ सोरबाया थगायनो सानो नामा? दिनैनि दिनाव थगायनो हानायाथ' सहस नंला। दिनैनि दिनाव आं रावखौबो जेबो बुंनो सानाखै। जोंनि बिटिसिआव मानि थाखाय 20 दिनबो आरो 30 दिनबो स्रि जाया? गुबुननियाथ' कमेन्ट बक्सफोराव आं नायो, सोरबा दिपेन बर' बिथाङा बुंनो थांब्लाबो कमेन्ट बक्सआव नोंसोरनि बिटिसिआ मालै होननानै गुबुननियाव कमेन्ट लिरहरो जोंनि बिटिसिखौ। नोंसोर बेफोरबायदि नामा होननानै बुंहरो। बेनिफ्राय जियानो जा जोंहा एबसुनि बिथां दिपेन बर' आदाया माने बिटिआरआव सोसन जायाब्ला, बिटिसिआव हाबसनाब्ला सनितपुर दिखियाजुलि बैफोरो मा जोङो राजा लामा गाथेगोन होनना सिगांबो बुंदो। अब्ला बिटिआरआव मानो होनब्ला आं बारा बुंनो गोसो जाला, आङो इउटुबाव हारसिं बुंनो गोसो जाला, आङो डाइरेक्ट फेस टु फेससो सोंगोन। सोरबा बिपिएफनि दैदेनगिरि लिडारफोर इलेक्सन फायां जादों ना, आं ओरैबायदि कुइसन सोंगोन बिपिएफनि दैदेनगिरि लिडारफोरखौबो, इउपिपिएलनिखौबो सोंगोन आं, आरो एबसुनि दैदेनगिरिखौबो आं सोंगोन। आं माबायदि कुइसन सोंगोन? जायफोरखौ रायजो राजाफोरा रायज्लायबाय थायो, सोरबाया रायज्लायो बिपिएफनि थिकादारफोरा लिडारफोरा सिख्ला लायैसो गिदिंबाय थायोमोनलै, सब फैसानि दादा जाजोब्बाय, गारि गुरा बायजोब्बाय, बेसेबां करोड़पति जाखो, बेसे सब करोड़पति जाजोब्बाय, सिख्लानि धान्दा, बेफोरबायदि रायलायो गामिनि मानसिफोरा। आं बेफोर कुइसनखौसो पिकआप खालामगोन बिपिएफनि दैदेनगिरि लिडारफोरनियावबो। नंमारगोन नामा? नोंसोर बेफोरबायदिमोन नामा? नोंसोरनिया साबेसे नोंसोर लिडार जानाय उनाव साबेसे हिन्जाव लामारनाय? आं बेफोरखौसो पिकआप खालामगोन। जाय बाथ्राखौ रायजोफोरा रायलायो, रावबो सोंनो हाया। बेनिफ्राय दिनै इउपिपिएलनियावबो गोबां सोंनो दङ, दैदेनगिरिफोरनाव बेसेबां जौगाहोमारखो, बेसेबां जौगाबावनो थांगासिनो दङ बे बोसोराव, नंना नङा? बेफोरबायदि गोबां कुइसन सोंनो दङ। आं मानो होनब्ला हारसिं बुंला दानिया, आङो फेस टु फेससो सोंगोन लोगो मोनोब्ला। बेनिफ्राय आरो आं लोगो हमनोबो ट्राइ खालामगोन। बेनिफ्राय मा, दिनै जोंहा क'क्राझारावबो गोबां फरायसा गथ'फोरा मोजां रिजाल्ट मोनैनि गोबां दावराव दावसि जों नुनो मोनदों। बेनिफ्राय माखासे मा दिनै एबसुआबो माबा मोनसे जुमाय सेरेनो बायदिसिना रेलि खालामगासिनो दं, जों बेखौबो नुनो मोनदों। मोजांनि बाथ्रा, जोङो मोजांखौनो बुंगोन। जों मोजां मावोब्ला जों हामेसा माने जों सानफ्रोमबो सापर्ट खालामगोन। बेनिफ्राय आरो मा, बेनि गेजेरजों मा दिखियाजुलि आरो सनितपुरा माने सोसन जायाब्ला मा राजा लामा गाथेफिनगोन। जेरै एनडिबिखौ लानानै मोनसे बिराद गिदिर मोनसे जानानै थांबाय, नंना नङा? बेयावबो दिनै एनडिबिफोरनि जेबो मावफुंनो हायाखै, एनडिबिफोरा दावराव। बेसेबां बिसोरबो बिसाराफोरा गथ' गथाय फिसिनांगौ, न'खर सालायनांगौ, बेसेबां खस्थ', एसेबां हाग्रायाव थाना बेनिबो दावराव, बेबो मोनसेबो जाफुङाखै, माने जाफुंदोंब्लाबो जाफुंजोबाखै, बेनिबो दावराव, बेनिबो आलाय सिलाय नांलाय खमलाय बर' हारिनि गेजेराव। बेनिफ्राय आरो मा दाबाव, बिटिआरआव दिखियाजुलि आरो सनितपुरा सोसन जायाब्ला जों राजा लामा गाथेफिनगोन। अब्ला बेबो मोनसेबो बर' हारिनि गेजेराव माने फिक्स, माने 2023 बा 24 25 दिखियाजुलि आरो सनितपुरफोरा सोसन जागोन, बेफोरबायदि जेबो लिरनायानो गैया खोमा। जेबो एग्रिमेन्टआव थारमाने जेबो लिरनायानो गैया बायदि मोनदों आं। अब्ला दिनै मानो बेफोरबायदि बुंदों? मायबा मोनसे पेपाराव मोजाङै लिरनाय थायोब्ला बे सोसन जागोन
उमुगाव मोनसे एग्रिमेन्ट खालामनाय लोगो लोगो मा 2022-23 आव सोसन जाथारनांगोन, सोसन जानांगोन, नंगौना नङा? बेफोरबायदि मोनसे थायोना, सोसन जानांगोन। अब्ला दिनै बेफोरबायदि लिरनाय थायोमोनब्लाथ' दिनै बुंनाङामोन सोसन जायाब्ला जों राजा लामा गाथेफिनगोन। बेयावबो बेसेबां दावराव जाबावगोन, बेयावबो बेसेबां रायजो राजाफोरा मा लैहोर लैहोर फैनानै बेयावबो आरो टाइम वेस्टबाव, नंगौना नङा? टाइम वेस्ट नंगौना नङा? नाथाय मोनसे एग्रिमेन्ट जानानै थांखांबाय, बेयाव 2023 आव 2024 आव हाबथारनांगोन बेफोरबायदि लिरनाय हा बायदिसिना थाखानायब्लाथ' दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनाय नङामोन। आरो बेफोरबायदि लिरनाय थाखानायनि उनावबो हा बेफोरबायदि 2023-24 आव माने हाबगोन होनना लिरनाय थानायनि उनावबो माने हाबा, माने थगायजागोन नामा? लिरनाय दङब्ला नोंसोरो लिरनाय थाखानायावबो नोंसोर थगायजाबावगोन नामा बर' हारिया? अब्ला दिनै बे बाथ्राखौ मानो बुंबाय थादो? गाज्रि मोननानै लाब गैया रावबो। मानो होनब्ला बे बाथ्राखौ आङो फेस टु फेससो सोंगोन, आं डाइरेक्ट सोंगोन, माने सोरबा दैदेनगिरि लिडारफोरनाव सोंगोन आं, मानि थाखाय? होमबा नोंसोरनिया मा लिरनायाव गैयामोन नामा? उमुगाव हाबगोन, उमुग डेटआव उमुग मायथाइयाव हाबथारनांगोन, हाबनांगोन अब्लासो जों एग्रिमेन्ट खालामगोन, बेफोरबायदिबो गैया ना? लिरनाय दङब्ला नोंसोर मानो थगायजानो नायदो? अब्ला दिनै मानो बारै बारै बुंबाय थादो जोङो सोसन जायाब्ला जोङो राजा लामा गाथेफिनगोन? बेसेबां टाइम वेस्ट जाबावगोन? रायजो राजा गामिनि मानसिफोरा लैहोर लैहोर फैगोन, राजा लामायाव थाथाफैलायगोन हा? बेनिफ्राय मा लिडारफोरा मा बेफोरबायदिनो खालामबाय थागोन नामा? रायजो राजाखौ बुथुमगोन दावराव दावसि हा? बेनिफ्राय बेफोरबायदि जेबो माबा मोनसे एग्रिमेन्ट जागोन बेयाव फिक्स मोजां लिरना लानो रोङा, बेफोरबायदिनो नामा? इमान गोरों गोरों मानसिफोरा बेफोरबायदिनो थगायजाबाय थागोन नामा बर'फोरा? दिनै नोंसोरनो बुं, बर' हारिनि गेजेराव मानो बेफोरबायदि बारे बारे दावराव जाबाय थादो? मानो बेफोरबायदि मानि थाखाय बेफोरबायदि जाबाय थादो? आंथ' बुजिनानै मोनला। नोंसोरसो मिथिगौ, नोंसोर बुं। आं सोरबा दिपेन बर' बिथांखौबो गाज्रि बुंनो थाङाखै, मानो होनोब्ला बिथांमोननि बुंनाय रावखौ आं खोनासंबाय दङ। बिथांमोननि बुंनाय रावखौ लानासो आं बुंदो, आरो आं सोंगोनबो बेफोर बाथ्राखौ सोरबा सोरनियाव, मानो बेफोरबायदि बारे बारे बुंबाय थादो? अब्ला बेफोरो जाफुंनाय नंमारा नामा? आरो राजा लामा गाथेफिनमारनांगोन नामा? जथेफिनमारनांगोन नामा? आरो धरना होबोफिननांगोन नामा? ना बेफोरबायदिसो ना बाथ्राया? अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।